खुलुमबाय जोंनि दिनैनि बे मेलखौ सामलायनाय मानव गेदेर सामलायगिरि जोंनि बेवहायनो नुजाथिनो हानाय जोंनि मानव गेदेर रायजो सभानि एमपि मुसि रेंगोरा नार्जारी जोंनि मानव गेदेर एमसिएलए बिथांमोन आरो जोंनि मानव गेदेर आगुनि एमएलए जोंनि पद्मश्री जों बयनिबो सिबिजाथाव मानव गेदेर मंगल सिंह हाज'वारी आरो मानव गेदेर रबिराम ब्रह्म बिथां दं आरो गोबांथार जोंनि हारिनि गुबुन गुबुन फिल्डआव बिथिङाव खामानि मावनाय जोंनि सिबिजाथाव गासै आंनि मानव गेदेर नोंथांमोन आरो बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनि आइ आफा रायजो राजा जोंनि न'खरनि मानव गेदेर रुंसारि मनेस्वर ब्रह्मनि आंगोनि बिसि आरो फिसाला आरो बाय बाहागि गासै न'खरनि सुबुंफोर गोबाङानो आं सानो बिथांनि सोमोन्दै बिथांनि जिउनि सोमोन्दै आरो बिथांनि मावनाय हाबानि सायाव निस्सय बुंलांबाय आरो बिनि बागै जों दिनै गोबांथार बाथ्राखौ निस्सय मोनथिनो हाबाय मानव गेदेर बिथांजों आङो फ्राय 30 बोसोरनिबो बारा सिनायलायनाय आरो लोगो मोनलायबाय थानाय अदेबानि एखेलगे माने बिदि थालायनानै थाजाबलायनानै जोङो बिदि सावरायबाय थानायनि खाबु जायाखै मानो होनबा बिथाङा गुबुन मोनसे फिल्डनि आरो आं गुबुन मोनसे फिल्डनि थेवब्लाबो शंकरदेव कलाक्षेत्रआव जिदिननिफ्राय बिथाङा थादों गेजेर गेजेर लोगो मोनलायबाय थादोंमोन आरो दाख्लैहाय आसाम आयेन आफादनि जि मोनसे जोङो मन'लिथ गायसनदोंमोन आसाम एसेम्ब्लियाव अब्ला बिथाङाबो फैदोंमोन आरो बे खालिसो जों गोबां बाथ्रा दान्दिसेयावनो सावरायदोंमोन जे माब्रैहाय इयुनाव जों आरो बेबायदि माखासे जारिमिनारि जि जोंनि गोसोखांथिफोर दं बेफोरखौ जुगामि खालामनानै दोननो थाखाय जों मा मा हाबाफारि लाजायो आरो बिनि बागै थाबैनो जोङो सावरायलायनानै दानिफ्रायनो माखासे खामानिखौ जुरिलायनो होननानैसो जों दाख्लै रायलायलायदोंमोन आरोखि खिन्थु जोबोद दुखुनांथाव अखानायै फुङावनो बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांनांगौ जाहैबाय बिथांनि मावनायनि सायाव जों दिनै सिगाङाव गोबां मोनथियाब्लाबो बिथाङा रुंसारि जानायनि उनाव सावरायलायबाय थानानै गोबां बाथ्राखौ जों मोनथिदों आरो दिनै जि फट' एक्जिबिसना जुदिअ कलाक्षेत्र दंमोनब्लाबो जोंना बांसिन मानसिफ्रा कलाक्षेत्रआव बेरायहैबायफोरखौ नोजोर होनाय जाया बेरायहैनाय जाया नाथाय दिनै बेवहाय जि एसे एक्जिबिट खालामदों बेनि गेजेरजोंबो जों बयबो मोनदांनो हादों जे बिथाङा सासे महरगिरि हिसाबै जोंनि सुबुं समाजाव बे फोथाराव बेसेबां अबदान होदों आरो बिथांनाव बेसेबां रोंगौथि दंमोन बा टेलेन्ट दंमोन आरो बे अबथिरा समाव बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमोरलांनायाव जोंहा गोबांथार खहा जाबाय आरो बिथाङाबो गोबांथार आरोबाव कन्ट्रिबिउट खालामनो हाबावगौमोन दा राहा गैया जुदिअ बैसो हिसाबै सम जायाखैमोनब्लाबो बेखौ जों दा नाजावनानै लानांगोन बे जाबाय इसोरनिनो माया गेलेनाय जोंनि आखायाव गैया रावनिबो आखायाव माब्ला जों जोनोम जायो आरो माब्ला जों थांफिननाङो बेखौ जोङो रावबो मोनथिस'वा गतिके बे जाहैबाय संसारनि नियम आरो बेखौ जोङो दुखुल' मोननो हायो नाथाय जों नाजावनानै लानांगौ जायो नाथाय जों दा बिथांनि सोरजिखौ माब्रैहाय जुगामि खालामनानै लाखिनो हायो आरो बिथांनि बागै जों बेसेबां बिथांनि मोजां हाबाफोरखौ जों फोसावनो हायो आरो इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखांहोनो मोनसे सासे महरगिरि हिसाबै सुबुं समाजनि सुबुं जिउनि सोमोन्दै मानसिनो माबायदि गियान होनो हायो माबायदि फोरमायथि होनो हायो आरो माबोरै गावखौ गायसननो हायो बेखौ जों माबोरैहाय बिथांनि जि मोनसे मावनाय हाबा बेजों जों मारै थुलुंगा होनो हायो बेखौ जोङो दा साननांसिगोन दिनै कलाक्षेत्रनिफ्राय फैनाय गासै मावथियानो बुंदों जे बिथांनि जि मावनाय बेखौ गोजोर खालामनानै दोननो थाखाय बिथांमोना कलाक्षेत्रआवबो बाहागो लागोन
दिनै मानाव गेदेर चिफआ फैदों बिथाङाबो गोबां बाथ्रा बुंलांदों नाथाय बिबाना थाहैबाय जों बयनावबो जे जिहेतु बयबो मोनथिजोबा सोरबा एसे मोनथिगौ सोरबा एसे मोनथिगौ बे मोनथिनायफ्रानो बिथांनि सोमोन्दै आरो बिथांनि सोरजिनाय बुस्थुफोरखौ जोङो बयबो बुथुमनांगोन आरो जि राहा लानाय जायो बेखौ जोङो एक्जिबिट खालामनायनि प्रिजार्भ खालामनायनि आरो बिनि सोमोन्दै जुदि जोङो मोनसे बिनि सोरजिनायनि सायाव बा बिथांनि सोमोन्दै जुदि माबाफोर जोङो लिरबिदांफोर खालामनो नागिरो बेखौ जों बयबो सोरजिनांगोन जों बय गाव गावनो बुथुमनांगोन जोंहा बायदिसिना मोनसे आबहावा हारि थांनाय थैनाय बेफोरखौ लानानै खामानि मावबोनायनि थाखायनो जोङो बायदिसिना फिल्डआव जोंनि बर'फोरनि रोंगौथि गोनां सुबुंफ्रा सोर मा मावदों बेफोरखौ जों बारा उदिस लालायनो हानाय जाबोआखै आरो दासो मोनसे आबहावाया परिबेसा फैहांनायखाय जों दा लासै जों एसे मोनथिहांदों आरो दा ओंखायनो बेवहाय जोङो बयबो जायफ्रा जायनि सोमोन्दै मोनथिगौ बेखौ जों माब्रै जों बयनिबो नोजोराव लाबोलायनो हायो बेफोरखौ जों गाव गावनो बिबान लानांगोन आरो बिबान लालायनानै मावोब्लानो जोङो सुबुं धोन हिसाबै बिसोरो जिखिनि जोंनि गेजेराव खामानि मावबोदों बेफोरखौ जों सनमान होनायल' नङा जोंनि समाजनि मोजांनि थाखायबो जों बेफोरखौ थिनानै दोननो हागोन दा जोंनि बयबो गावबा गावल' मोनथिनाय मालायनिफ्राय जाजानो लुबैनायावनो जोंना बर'फोरना माने 20-30 बोसोरनि रेकर्डफ्राबो जोंना थाया आरो सोरबा जोंनि गेजेराव मोजां मानसिया मोजां बाथ्रा बुंदोंब्लाबो मोजां मावदोंब्लाबो बेफोरनि जोंहा जेबो नेरसोन थाया आरो बिसोरनि जिउ जारिमिनफोरखौबो जोङो दिनै माने बिजाब महरै जों दिनै सुजुनो हायाखै आरो गोदो उन्दै समाव जेला जोङो लेखा फरायदोंमोन बे समनि आबहावाया बेलेगमोन जोंनि गोबां सुबुंफोरनि सुंद' जिउ जारिमिनफोरखौ जोङो फरायनो मोनोमोन आरोखि किन्तु बे गेजेर जि 35 बोसोरसो 40 बोसोरसो सोमावसारनायनि गेजेरजों जि दिन थांबोबाय बे समाव जोंहा गोबां बेफोरबायदि हाबाफ्रा थाबोजोब्बाय आरो जों जेबोखौनो मावनो हाबोआखिसै किन्तु खुगाजोंल' जों बुंलायबाय थायो दा खुगाजोंल' बुंलायालासे जों दा बेफोरखौ आखाइ होनांसिगौ आरो आखाइ होयोब्लानो दिनै मानाव गेदेर मनेस्वरनि जि सोरजिनाय बे सोरजिनाया दिनैनिफ्राय फैगौ 100 बोसोरनि उनावबो जाहाथे बेखौ जोङो जुगामि खालामनो हायो मानाव गेदेर सभा ब्रह्म बिथांनि न'आवबो जेब्ला बिथांनि रुंसारि जानाय समाव थांदोंमोन जों बयबो नुदोंमोन जे न'आवनो बिथाङा मोनसे गावनि माने जिथु माबानि एक्जिबिसनखौ फट'नि बेवहाय खालामदोंमोन नाथाय न'खराव बेखौ मेनटेन खालामनानै लाखिनो हानांगौआ गोब्राब दा मा हालोदाव दं गेजेराव बिदिनो सोरबा लांहां सोरबा माबा मोनसे खालामहां बिदि जाबाय थादोंमोन आरोखि आं दिनैहाय बे बुब्लियाव बे एखे बाथ्राखौनो सावरायलायनायखाय एसे गोसोखांदों आरो दा बेबायदि जानानै दं जोंनि बिष्णु प्रसाद राभा जाय बिथाङा बर'फोरनि बर' हारिमुनि सिनायथिखौ गावनि लिरबिदांनि गेजेरजों होबोदोंमोन गावनि माने हाबानि गेजेरजों बिथांनि गोबां सोरजिनाय थुनलाइफोर जोंहा तेजपुराव बिथांनि न'आवबो दं आरोखि गासिबो दा न'खर हिसाबै बेफोरखौ प्रिजार्भ खालामनांगौआ जोबोद गोब्राब नाथाय बेवहाय जोंनि सार्थ दं जों बयबो बेखौ जुगामि फोथांनानै लाखिनांगौ बेयाव जोंनि सोमोन्दै दं बेफोरखौ जों बयबो एसे नाजालायोब्ला अब्ला थारैनो बेफोरखौ जोङो प्रिजार्भ खालामनो हागोन आरो बिनि उनाव जोङो बेफोरखौ स्टाडि खालामनायनिबो जोङो राहा खालामनो हागोन आरो मायाबाफोर नस्थ' जानो नागिरदोंब्लाबो दानि दिनाव डिजिटेलनि जुग गतिके जों डिजिटेलाइज खालामनो हायो ओंखायनो आं जास्ट बेखौ रायखांफादों ओंखायनो आगोलनिया जि जादों बेखौबो जों नागिरनांगौ नाथाय मानाव गेदेर मनेस्वर ब्रह्मनि बेलायावबो जों दा उद्यगखौ लानांगौ आरो जायफ्रा महरगिरि बिथांमोना जिहेतु दं बिथांमोना जिहेतु सोमोन्दो दंलायो बिथांमोननि उद्यगआव आं सानो जों जुदि बयबो सापर्ट खालामलायोब्ला बिथांमोनहाबो मोजां खामानि मावनो
हागोन दा बर'आव गोबां महरगिरि बेबायदिनो जोंहा दङ सेनियर सुबुंफोर दिनै मानाव गेदेर जनाल झंकार नार्जारी बिथांनि बाथ्राखौ जों बयबो मोनथिगौ दिनै गोबां बैसो जाबाय बिथांनि सोरजियाबो इन्टारनेसनेल लेभेलावनो इस्टाब्लिश जोब्बो आरोखि दा देनां जों सोरमोन होननायसो जाहैसिगोन खिन्थु बिथाङा दाबो दं आरो बे समाव नाथाय जों बारा उदिस लालायनाय जायाखै गतिके जोंनाथ' मानसिनि हुदा बियो माने थैखांबासो जों मानसिनि गुनखौ बाख्नायो आरो मानसिनि गुनखौ नागिरो बेलाय माने जोंनिनो बयनिबो हुदा न'खरावबो जेला मानसि सासेया गोमायो अब्ला जोङो होमब्लासो ओरैब्लाबो बियो नाथाय मोजांमोन होनो जोङो माने मानसिया ओरैब्लाबो बुजियोमोन ओरैब्लाबो मोजांमोन खिन्थु जों दा एसे एडभान्स दानि जुगाव जों एसे एडभान्स जानांसिगौ मानसिया गोमोरलांनायनि सिगांनो बिथांनि सोरजिनि सोमोन्दै बिथांनि साननाय हनाय बिथांनि मोन्दांथि एक्सपिरियेन्स बेफोरखौ जों आगोलावनो लानो हायोबा मोजां जों गासिबखौबो थानेश्वर बर' बिथांनि सिगां माबायाव समाव आं आगोलाव बुंबाय थायोमोन जे बर' बिजोङाव जेला बियो टेक्सट बुक प्रडाक्शननि बिबान लादोंमोन अब्ला बे बर' रावखौ बिजोंनि बिजाब हिसाबै सुजुनायफ्राव बिथांमोना गोबां खामानि मावदोंमोन ओंखायनो बिथांमोननि एक्सपिरियेन्स बिथांमोनजों रायलायनानै बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो भिडिअग्राफि बा अडिअ जों लानांगौ होननानै लाबाय थानांगौ नङाब्ला जों अबाव मोनफिननो नै दा मानसिया गैला आरोखि खिन्थु माखासे खालामदोंमोन निस्सय मोनदों दा बेबायदि जोंहा गोबां दं बेबायदि सुबुं गाज्रि मोननो नाङा आदा मंगल सिं हाज'राबो दं दा बेजों रायलायब्लाबो भिडिअसो लाबाय थानांगौ दा नङाबा जों उनावहायसो बेबायदि माने सावरायलायनानै मा जानो बिथां गैयि समाव गाज्रि मोननो नाङा ना गाज्रि मोननो आदाया माने बाराद्राय बोरायदों होननानै साननो नाङा आं बुंदों बेबायदि सुबुंफोरनिफ्राय जायफ्रा गोबांथार अभिगता दं बर'नि जारिमिनारि माखासे बाथ्राफोरखौ थुनफावथिना लिरनानै नाटक लिरनानै बा माने जारिमिनखौ लिरनानै जोंजों सिनायथि होदों बिथांनि लिरनाय नङामोनब्ला जों जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि बाथ्राफोरखौनो जोङो मोनथिजोबनाय नङामोन आरो दा जोंहा बेसेबां साबेसे दं जायफ्रानोखि जोंनि जारिमिनखौ बेबायदि सुजुदों दा बेबायदि गतिके मानाव गेदेर मनेस्वर ब्रह्मनि बेलायाव जों जाहाथे बयबो हेफाजाब होलायनो हायो बिथांनि सायाव बड'लेण्ड सरकारानो जा बा कलाक्षेत्रआनो जा आरो गुबुन महरगिरिफ्रानो जा जिखि उद्योग लाया बेखौ जाफुंहोनायाव जों बयबो मदद खालामनो हागोन आं बेखौ फोथायनाय दं बिथांनि जिउमाया अराय गोजोन थाथों बिथांनि न'खराबो अराय जेन बिथां गैयाब्लाबो मोजाङै मोजां सोलिलांथों आरो जों बयबो जाहाथे बिथांनि न'खरनो जों मान होनो हायो जेब्लायबो आरो खैफोद आफोदाव मदद होबाय थानो हायो बेखौ जों बयबो गोसोआव लालायोब्ला आं सानो जोबोद मोजां जायो ओंखायनो बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बेयाव फोजोबबाय गोजोन्थों